खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों। बिटिआरआव गोदानै सोसनजानाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि 41 गामिफोरनि रायजो राजाफोरजों गिबि खेबनि थाखाय ढेकियाजुलि बाथासिफुराव लोगो हमनाय आरो सावरायज्लायनाय हाबाफारिया मैया 15 अक्ट'आव जानानै थाङो। बे लोगो हमनाय हाबाफारियावनो बिटिआरनि सिएम प्रमद बर'जों लोगोसे गोबां इएम, एमएलए आरो बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै सिएम प्रमद बर'आ गोदानै सोसनजानाय 41 गामिफोरनि थाखाय आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों थानसालि लुफुंनो थाखाय 2 लाखै होनायनि फोसावदों। लोगोसेनो 13 फरायसालिफोरनि थाखाय थाखो खथा बारायनायनि थाखाय 12 लाखै फोसावदों। 5 कौटिनि बीर सिलागांनि मुङाव लुनो स्टेडियाम, सुजित नार्जारिनि मुङाव अडिट'रियाम लुनो फोसावनायखौबो नुनो मोन्दों। बेजोंनो लोगोसे सनितपुर आरो बिश्वनाथनि आद्रा थालांनाय हानि खामानिखौ थाबैनो मावफुंजोबगोन होननानै बुङो। बालिपारा ट्राइबेल एन्ड ब्लकआव गरखा आहम कुचफोरनो हानि मोनथाय होनायनि सायाव ओरैबायदि बुङो, बियो सानब्रबनानैसो मावनाय खामानि होननानै बुङो। बे जेंनानि थाखाय एसेम्ब्लियाव एमएलएफोरा सावरायगोन होननानैबो बुङो बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। नैथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोब। आरो नोंथांमोननिसिम फिसा मोनसे खावलायनाय बेनो, नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय। थांनाय 14 अक्ट'आव क'क्राझार जिल्ला बनसु आफादा बड'लेण्ड रादाब निउज पर्टेलखौ एफआइआर होनायनि सायाव बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनआ खौरांगिरि मेल खुंनानै बनसु आफादखौ खावलायदों केसखौ उइथड्र खालामना लाफिननो थाखाय आरो जाय बाथ्राफोरखौ बर' निउज पर्टेलफोरा बदनाम खालामोब्ला गोख्रोङै साजा होगोन होननाय बाथ्राखौबो बोखांना लाफिननो खावलायदों। जुदि बोखांना लाफिनाब्ला इयुनाव जोंबो आयेननि राहा लागोन होनना बुङो। लोगोसेनो बनसुनि निउजफोरखौ बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनआव थानाय 15टा खौरां बिजोङा माब्लाबाबो फोसावनाय जानाय नङा होननानै गोख्रोङै बुङो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनआ। धेमाजि इन्जिनियारिं कलेजआव दुंहाव थासारि सोमजिदों। धेमाजि इन्जिनियारिं कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर दिलीप कुमार बरानि हेंथायै फरायसाफोरा गोख्रोङै सोमावसारदों। गुबै बाथ्राया जाबाय सिभिल इन्जिनियारिं हेड अफ द डिपार्टमेन्टआव बर' आइजो जुनालि दैमारिआ सासे फरायसाखौ फरायैनि थाखाय रायदोंमोन। जुनालि दैमारिनि बे रायनायखौनो फरायसाया प्रिन्सिपालनिसिम टर्चार खालामनानै कमप्लेन होदोंमोन। सासे फरायसानि बाथ्राखौ लानानै प्रिन्सिपाल दिलीप कुमार बराया जुनालि दैमारिखौ ओरैबायदि टर्चार खालामबाय, मेन्टेलि डिसेबल खालामबाय, जाउनाव जुनालि दैमारिया गावखौनो फोजोबना लानायसिम सहैबायमोन। जुनालि दैमारिनि बे हालोदखौ माखासे लाइमोनफोरा स्रोदै व्हाट्सएप ग्रुपनि गेजेरजों खौरां मोननानै जुनालि दैमारिया थानाय रुमाव दरजा बुखाव बुसि खालामनानै जुनालि दैमारिखौ बे जाथायनिफ्राय बासायनो हायो होनना मोनथिनो मोन्दों। बे जाथायनि सायावनो गासैबो फरायसाफोर आरो धेमाजि जिल्ला एबसु आरो माखासे बर'नि आफादफोरा खौसे जानानै प्रिन्सिपाल दिलीप कुमार बराखौ बे कलेजनिफ्राय ट्रेन्सफार खालामनांगौनि गोख्रों सोमावसारनानै दाबि खालामनायखौ नुनो मोन्दों। एमपि नब कुमार सरनियानि सार्टिफिकेटखौ दाननायनि बेलायाव गोबां रायजो राजायानो कनफिउज जाना थानायखौ रोखायै फोरमायनानै होदों मानगोनां दावराव देख्रेब नार्जारिया। मख'नो गोनांदि बिथां दावराव देख्रेब नार्जारिया बुङो, एमपि नब कुमार सरनियाआ इलेक्सन गेलेनायाथ' गोजाननि बाथ्रा, नाथाय 10 बोसोर थगायनानै सरकारनिफ्राय जेसेबां दरमाहा आरो लुटिबाय बेफोरखौ होफिननो नांगौखौ साननानै राहा मोनाखै होनना बुङो मानगोनां दावराव देख्रेब नार्जारिया। मैया 15 मार्च रन्जन दैमारिनि हियारिं दंमोन। मैयानि दिना जेन मानगोनां रन्जन दैमारिनि थाखाय आरो जेलाव थानाय बर'नि दावहारु बिर जोहोलावफोरनि थाखाय मोजां जायो, बिनि थाखाय रायजो राजाया इसोरनियाव आर'ज गाबदोंमोन। नाथाय खबरा जोबोर गाज्रि रायजोफोर। खौराङाव मोनथिनाय बादिब्ला बिथांनि थाखाय फैगौ नभेम्बर दानावसो फिन बिसारखौ खालामफिनसिगोन होनना मोनथिनाय जादों। दुखु गोनां बाथ्राया बेसोदि बिटिआर गोजोन एकर्डआबो बिथांखौ आरो जेलाव थानाय माखासे बिदा बिफंफोरखौ उदां खालामनो हायैया जोबोरैनो दुखुनांथाव। बर'नि लिडारफोरा गोबां समावनो
रायजो राजानो खोथा होबोदोंमोन। रन्जन दैमारिजों लोगोसेनो बर'नि बिर जोहोलावफोर दासिमबो जोबथेसालियाव थानांनायनिफ्राय बिथांमोनखौ उदां अख्राङाव थाबैनो लाबोगोन होनना खोथा होबोबाय थादोंमोन। मख'नो गोनांदि जि समाव प्रमद बर'आ हरजि बुंदोंमोन बे एकर्डनि गेजेरजोंनो रन्जन दैमारियाबो गबाय होननानै, नाथाय दिनै प्रमद बर'आ माबायदि बुंलायखो? बिथांनि जि बेलाव बरननाय बेखौ लानानै जोङो फुल्लि खामानि मावबाय थादों। नाथाय बिथाङा जिहेतु एकर्डनि सिगाङावनो कनभिक्ट जाखानाय, बेयो एसे गोब्राब जादों। बिपिएफनि पेनेल लिस्टआव थिखांजानाय पृथ्वीराज नारायण देब मेसनि सायाव रोखायै क्लियार खालामना होदों बिपिएफनि दैदेनगिरि कमल आजादआ। प्रेस मिट 1 নম্বৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ যে পেনেল লিষ্ট, এই পেনেল লিষ্টৰ ওপৰত ডিসকাশন কৰিবৰ কাৰণে প্ৰেস মিটটো দিয়া হৈছে। যি পেনেল লিষ্ট প্ৰস্তুত হৈছে, এই পেনেল লিষ্টত 3জন ব্যক্তিৰ নাম আছিল। তাৰে ভিতৰত আমাৰ সন্মানীয় খাম্ফা বৰগিয়াৰী, প্ৰাক্তন মন্ত্ৰী প্ৰমীলা ৰাণী ব্ৰহ্ম ডাঙৰীয়ানী আৰু লগতে পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱ মেছৰ নাম সন্নিবিষ্ট হৈছিল। পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱ মেছ তেওঁ আবেদন জনাইছিল, যদিও তেওঁ বিপিএফৰ সক্ৰিয় সদস্য নহয়, তাৰ পিছতো হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই মহানুভৱতাৰ পৰিচয় দি তেওঁ পেনেলৰ ভিতৰত অন্তৰ্ভুক্ত কৰাইছিল। কিন্তু তেওঁৰ অন্তৰ্ভুক্তিৰ পিছতেই বিটিসি অঞ্চলৰ বিভিন্ন অজনজাতীয়, জনজাতীয়, বিভিন্ন ধৰ্মাৱলম্বী, বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ সংগঠনৰ ফালৰ পৰা বিভিন্ন ধৰণৰ দাবী আহিছে আৰু বিভিন্ন ধৰণৰ তেওঁৰ এগেইনষ্টত কমপ্লেইণ্ট আহিছে। আৰু তেওঁ কিহৰ কাৰণে পেনেলত অন্তৰ্ভুক্ত কৰা হল তেনে ধৰণৰ প্ৰশ্ন কৰিছে। তাৰে ভিতৰত যিবিলাক তেওঁলোকে জনাইছিল, সমস্যা দাঙি ধৰিছিল, তাৰে ভিতৰত যিটো আটাইতকৈ গুৰুত্বপূৰ্ণ বুলি বিবেচনা কৰিব পাৰি সেইটো হল পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱ মেছে 2019 চনত হাইকোৰ্টত মহামান্য উচ্চ ন্যায়ালয়ত এটা পিআইএল ফাইল কৰিছিল আৰু লগতে সেই পিআইএলৰ সাপোৰ্টত এটা এপ্লিকেশনো তেওঁ সাবমিট কৰিছিল। এই এপ্লিকেশন আৰু পিআইএলত যিটো বিষয় তেওঁ উত্থাপন কৰিছিল, সেই বিষয়টো মোটামুটি এনেকুৱা আছিল, তেওঁ মহামান্য আদালতত আবেদন জনাইছে যে বিটিসি অঞ্চলত যিসকল ব্যক্তি ইলিগেলি অবৈধভাৱে বেদখল কৰি আছে তেওঁলোকক ইয়াৰ পৰা উচ্ছেদ কৰিব লাগে। তাৰে ভিতৰত জনজাতীয় হওক, অজনজাতীয় হওক, প্ৰটেক্টেড হওক, নন প্ৰটেক্টেড হওক, তেওঁৰ আবেদন আছিল যে বিটিসি অঞ্চলৰ পৰা সেইসকল ব্যক্তিক উচ্ছেদ কৰিব লাগে। 1 নম্বৰ কথা এইটো। 2 নম্বৰ কথা, তেওঁ আবেদন জনাইছিল বিশেষকৈ ধৰ্মীয় সংখ্যালঘু ব্যক্তিসকলক ইলিগেল ইমিগ্ৰেণ্ট বুলি কৈছিল, মানে বেআইনী প্ৰব্ৰজনকাৰী, অবৈধ প্ৰব্ৰজনকাৰী বুলি কয়, তেওঁলোকক বিটিসি অঞ্চলৰ পৰা উচ্ছেদ কৰি খেদিব লাগে বুলি তেওঁ মহামান্য হাইকোৰ্টত এই পিআইএল যোগে তেওঁ আবেদন কৰিছিল। আৰু লগতে তেওঁ আবেদন কৰিছিল বিটিসি অঞ্চলত যিসকল ব্যক্তিৰ ভূমি নাই, ভূমিহীন এই ব্যক্তিসকলক কি কৰিব লাগে, তেওঁলোকৰ ভোটাৰ লিষ্ট পুনৰ নিৰীক্ষণ কৰি তেওঁলোকৰ কি কৰিব লাগে, ভোটাৰ লিষ্টৰ পৰা নাম কাটি তেওঁলোকক বাহিৰত ওলাই দিব লাগে। তাৰে ভিতৰত তেওঁ ডি ভোটাৰ বুলি স্পেচিয়েলি মেনশ্যন কৰিছিল। আৰু লগতে তেওঁ এটা ডাঙৰ কথা কৈছিল যে এই যে অবৈধ তেওঁ বেদখলকাৰী বুলি যিসকল ব্যক্তিক কৈছে, বিশেষকৈ সংখ্যালঘু, ধৰ্মীয় সংখ্যালঘুসকলক, নন প্ৰটেক্টেড ক্লাছৰ ব্যক্তিসকলক, বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ ব্যক্তিসকলক যিসকলক তেওঁ অবৈধ বেদখলকাৰী বুলি কৈছে, তেওঁলোকক কৈছে যে এওঁলোক ইণ্টাৰনেল সিকিউৰিটিৰ প্ৰতি থ্ৰেট, মানে যিটো দেশৰ আন্তৰিক সুৰক্ষা, এই সুৰক্ষাৰ থ্ৰেট বুলি কৈছে। এণ্ড ইণ্টিগ্ৰিটি, যিটো ঐক্যতা, দেশৰ যিটো ঐক্যতা, এই ঐক্যতাৰ থ্ৰেট বুলি কৈছিল। আৰু লগতে ইণ্ডিয়ান নেশ্যনেল সভেৰেনিটি, মানে ভাৰতৰ সাৰ্বভৌমত্বৰ প্ৰতি তেওঁলোকক থ্ৰেট বুলি কয়। এই পিআইএল যোগে পৃথ্বী নাৰায়ণ দেৱ মেছে তেওঁলোকক বিটিসিৰ পৰা উচ্ছেদ কৰি বাহিৰত পঠিয়াই দিব লাগে বুলি তেওঁ দাবী জনাইছে। এই পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱৰ যে এইবিলাক যে তেওঁৰ সমস্যা আছে, এইবিলাক যে প্ৰব্লেম, তেওঁ এইবিলাক কাম যে তেওঁ কৰি থৈছিল, তেওঁ কি ধৰণে তেওঁ বিটিসিত বসবাস কৰা
दिनैनि थाखाय खौरां बेसांखिनिखौनो लानानै फैदोंमोन। थेंक इउ सो माच रायजोफोर जायफोरा खौरांखौ जोबजासिम नायजोब्बाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो।